दा फाइनाली आसाम पुलिसाव गोदान भेकेन्सि कनस्टेबल दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन आरो आंबो नोंथांमोननि मोनसे बाथ्रा होदोंमोन जे आसाम पुलिसनिफ्राय गोदान भेकेन्सि फैनायनि चान्स दं एबा नोंथांमोना थाबैनो अफिसियेल नटिस मोनगोन होननानै दा लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो इउटुब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। दा गोदान भेकेन्सियाव माबादि सिलेक्सन खालामगोन बेसेबां क्राइटेरिया नांगौ A to Z नोंथांमोना बड' जब इनफो इउटुब चेनेलाव मोनगोन। स' बेखायनो जायफ्रा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालाम हानायसेबां एन्ड बेनिफ्राय शेयार खालाम जाहाथे गोदान साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हायो बड' जब इनफो इउटुब चेनेलाव। दा जोङो SLPRB नि अफिसियेल साइटआव फैबाय आरो बेयाव फैनाय लोगो लोगो जोंहा मोनसे गोदान अफिसियेल नटिस फैदों दिनैहाय बेनो जाबाय 25 जानुवारियाव रिसेन्टलि आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नटिसखौ जों बेयाव नायनोसै जे नोंथांमोननि क्राइटेरिया बेसेबां जानांगौ। दा बे पस्टआ नोंथांमोना सिभिल डिफेन्स एन्ड हम गार्डनि आन्दाराव ओंखारदों ग्रेड 3 लेभेलाव नोंथांमोना कनस्टेबल हिसाबै साख्रि मावनो मोनगोन। दा जों नायनोसै PDF फाइलखौहाय 269 भेकेन्सि दङ बे पस्टआ नोंथांमोननि स्केल पे सेलेरिया गासैबो कनस्टेबल AVUB जों सेमान दङ जेरै 14,000 निफ्राय 60,500 प्लास ग्रेड पे दङ 5,600 नोंथांमोना मोनगोन। लिंकआ 1 फेब्रुवारियाव एक्टिभ जागोन आरो लास्ट डेटआ 15 फेब्रुवारि। स' नोंथांमोना 15 डेजनि गेजेराव थाबैनो अनलाइन खालामदो जायफ्रानोखि इलिजिबल जायो। दा मेल आनरिजार्भआव 58 दङ बेनिफ्राय STP आव दङ 17 बेनिफ्राय फिमेलाव जाबाय 24 आनरिजार्भआवहाय एन्ड ST आ जाबाय 7 दङ। स' नोंथांमोना माखासे एक्स सार्भिसमेननि रिजार्भेसनबो दङ खथा स' नोंथांमोना बेयाव इलिजिबल जागोन जायफ्रानोखि दङ क्राइटेरिया। दा बे पस्टआव साख्रि मावनोबा नोंथांमोना इन्टारभिउ होनोबा माबादि क्वालिफिकेसन नांगौ बैसो नांगौ जों दानिया नायनोसै। स' बेयाव नोंथांमोननिया ओरैबायदि क्राइटेरिया बिदों जे नोंथांमोना आसामनि जाखानांगोन बेखौथ' मिथिखाबाय आरो बे भेकेन्सिया नट खालाम नोंथांमोना प्रेजेन्ट भेकेन्सिया जाबाय मोनसे टेन्टेटिभ। स' बियो बारायनायनि चान्सआ दङ बिथांमोना माखासे डिउ कर्सनि एबा उनावहाय फार्दार नटिफिकेसन होगोन एबा गोदान नटिस होगोन। दा बैसोआ नोंथांमोना 18 इयार्स जानाय लोगो लोगो हागोन 40 इयार्ससिम आरो ST बा नोंथाङा 45 इयार्ससिम बे पस्टआव इलिजिबल जागोन। स' बेखायनो नोंथांमोना बैसोजों खोथा गैया जायफ्रा आसाम पुलिसाव इन्टारेस्टेड दङ नोंथांमोना बेयाव अनलाइन खालाम। बिनि फरायनाया क्लास 10 पास एबा मेट्रिक पास जानायजों लोगोसे आदार क्वालिफिकेसन बिदों अके बेखौ मोजां नायबानो जाबाय जे एक्सट्रा क्वालिफिकेसन थानांगोन बेनो जाबाय हम गार्ड मावनाय सार्टिफिकेट नङाबा मिनिमाम NCCA। स' मिनिमाम NCC नि नोंथांमोना मिथिगौ बेलायाव A आ फिसासिन बेनिफ्राय BC थायो जायखिजाया मिनिमाम A थाबानो हागोन। स' बेनिफ्राय जायफ्रा मेट्रिक पास जेबो डिप्ल'मा गैया एक्सट्रा गैया नोंथांमोना बे पस्टआव इलिजिबल जानाय नङा मानोना बे पस्टआ नोंथांमोना मिथिगौ जे हम गार्डनि आन्दाराव फैनाय नोंथांमोना सिभिल डिफेन्सनि बेखायसो एक्सट्राखौ नांगौ जायो नर्मेल AVUB कनस्टेबल बे नङा। अब्लाबो जायफ्रा दङ नोंथांमोनाहाय एक्स सार्भिसमेन आरो नोंथांमोनाहाय बे पस्टआव इलिजिबल जागोन। स' बे जाबाय नोंथांमोननि क्राइटेरिया। स' बिनि रानिंआ गासैबो कनस्टेबलजों एखे जेरैहाय हाइटआबो एखे बेनिफ्राय रानिंआबो 3200 मिटार्स हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 1600 मिटार्स नोंथांमोना मोनदों। स' बेनिफ्राय AVUB कनस्टेबल नोंथांमोननि जानो गोनां APR ड्राइभार नोंथांमोननि कनस्टेबला जुन जुलाइआव बुंदों आसामनि CM बिथाङा नाथाय नोंथांमोना जुन जुलाइआव अखा हायो होनना गोबां कमेन्ट्स खालामदों बे नंगौ नाथाय जों बेवहाय लानो हायो नोंथांमोननि कनस्टेबलाव स' नोंथांमोना मेआव जानायनि चान्सआ दङ मेनिफ्राय जागायनानै जुनसिम बेबादि जानायनि चान्सआ दङ नाथाय जुन जुलाइआव जायोबा स' अखा हायो दा बाथ्रा जाबाय दा अखा हायोबा नोंथांमोना खस्थ' मोनगोन थांनाय बारावबो गोबां खस्थ' जादोंमोन मोनसे रिलियावहाय दा बेखायनो नोंथांमोना फिजिकेल टेस्टनि थाखाय रेडि खालामबाय था मानोना मे दानाव जागोन नोंथांमोना मिथिखागौ फार्स्ट उइक मेआवनो चान्सआ दङ। बेनिफ्राय ADRS नोंथांमोना जुन जुलाइआव एग्जाम जागोन दा जुनखौहाय जों लाहरदों मानोना जुनखौहाय एनाउन्स खालामगासिनो दङ। दा बेनोमोन नोंथांमोननि आसाम पुलिसनिफ्राय गोदान अफिसियेल नटिस जायफ्रा प्रेक्टिसखौ ड्रप खालामदों नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस स्टार्ट खालामदो मानोना गोदान भेकेन्सि फैगासिनो दङ आरो लोगोसे गोबां लस जागोन जुदि नोंथाङा सिगांनिफ्रायनो 1 इयारनिफ्राय 2 इयार्सनिफ्राय जुदि प्रेक्टिस खालामनानै ड्रप थायोबा स' नोंथांमोना जोबोर लस जागोन आरो फिजिकेल डिसक्वालिफाइड जायोबा नोंथांमोना गोबां आफसोस थागोन। स' बेनोमोन आसाम पुलिसनि लेटेस्ट आपडेट एन्ड हानायसेबां शेयार खालामदो जाहाथे जायफ्रा क्राइटेरिया गोरोबो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हानाय बायदि।